हेलौ लोगोफोर, आंनि मुङा मिस्टार जाफुंसार मुसाहारि। नोंथांमोनहा नायदों आं रमान्टिक इउटुब चेनेल। बिनिखायनो गासिबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बरायनायजों लोगोसे आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय, दासिमबो जुदि सोरबाफोर आंनि बे आं रमान्टिक इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै दानो साबस्क्राइब खालामनानै गालां आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ अलाव थुनानै दोनलां। बे चेनेलनि गेजेरजों आं माखासे मोजां रमान्टिक आरो माखासे रियेल लाभ स्ट'रिनि बागै खोथा सावरायनो आं जुजिगोन अरायसम नोंथांमोनजों लोगोआव थानानै। लोगोफोर, दिनै जों सावरायगोन आंनि पार्सनेल मोजां मोननायनि फारसे एबा आंनि रियेल लाभ स्ट'रिनि फारसे। दायो लोगोफोर, आङो सिगाङाव मोनसे भिडिअ खालामनानै नोंथांमोननो होखांखाबाय। दायो जाय नोंथांमोनहा नुवाखै बे सिगांनि उन्दै समनि लाभ स्ट'रिखौ, आंनि लाभ स्ट'रि उन्दै समनि बे भिडिअखौ जाय नोंथांमोनहा नुवाखै, डिसक्रिपसन बक्सआव थांनानै चेक खालामहैनो हागोन, अब्ला नोंथांमोनहा नुनो मोनगोन। दायो आङो बेनि मोनसेबाव खोथा सावरायनो नागिरदों लोगोफोर। उन्दै समनियाथ' थांखाबायानो, मोजां मोननानै हास्थायनानै आङो ओरैनोल' थानो गोनां जादों, मानोना बियो आंखौ गारनानै थांदों क्लास 6निफ्रायनो। ओमफ्राय आङो गामियावनो हाबनानै बेखौ मोनासै आरो बेसेबांबा गोबाव लोगो मोनासै बेखौ। दायो उफाय गैया, मा खालामनो। बे 3 बोसोर 4 बोसोरसोखौ आङो बेवहायनो हाबनानै, गामियावनो हाबनानै बे बैसोखौ बारहोहरनो गोनां जाबाय। अब्ला आङो बे गामिनि स्कुलावनो हाबनानै आङो माने बैसो जाबाय आरोखि, देरबाय। जेब्लानो टाउनाव गलाङो होनब्ला आंबो गेदेर जाबायानो। ओमफ्राय जेब्लायबो नुलाया, बेखौ नायनो लुगैबाबो नुवा आरो। ओमफ्राय बिदिनो एखमबा समाव लोगोफोरजों थांनाय जायोमोन। थारमाने स्कुलाथ' आलदा जाहैबाय नालाय, बेहा गार्लसआव हाबहैबाय, आंहा बयस स्कुलाव हाबहैबाय क्लास 8निफ्राय आरो। ओमफ्राय बेहाथ' 6निफ्रायनो थांदों। दाना बेखौ लोगो मोना। आं टाउनाव हाबहैदोंब्लाबो बेखौ लोगो मोना। थांनाय समावबो जोङो बांसिन लोगोफोरजों थांनाय जायोथ'। गोदान समाव गलांनाय समावहाय जोङो साइकेलजोंसो थाङोमोन लोगोफोर। दा सम साइकेलजों थाङो, एखमब्ला टेम्पुजों थाङो, एखमब्ला ज' लोगोफोरजों टट'जों थाङो। बेनि उनाव बे सिख्लाखौ लोगोखौनो मोनफेरा। ओमफ्राय एखमबा एसे गोबाव जाबाय आरोखि ना, टाउनाव गलांनाया एसे गोबाव जानायाव, थारमाने एसे गोबाव जाबायमोन आं टाउनाव हाबहैनाया। जेब्ला एसे गोबाव जायो होमबाना बेखौ आं नुयोमोन। नोंथांमोनहा खोनादोंना? बेखौ आङो नुयोमोन सम खेबनै खेबथामसो नुबाय आरो लामायाव। ओमफ्राय थेवबाबो बेजों गाखोलांनो मोनाखैमोन। जायखिया जोंहा गारिजों थांबाय, ओमफ्राय बेहा गुबुन गारिजों थांबाय, आंखौ नायलांबाय। ओमफ्राय गावबो मा जायोमोन, आंखौ नुबानो सालाय देखायलाङो। मा सानोमोन बियो आंखौ, थारमाने आंखौ नुयोब्लानो सालाय देखायलाङो बियो। गावहाथ' खिथु उनावसो गाखोनानै थाङोमोन फरायसालियाव। बांसिनानो खिथु उनाव गाखोयोमोन बियो। ओमफ्राय सासे लोगो थायोमोन आरो, बियो ओरै जिङाव जिरायोमोन। ओमफ्राय जेब्ला आंखौ नायहरो, जेब्ला आं बेखौ नुहुरो, बियो सालाय बरननानै देखायोमोन आंनो। जायखिया आं नुसनोमोन आरोखि, बियो सोरनो देखायहरो जायखिया आंबो मोनथिया, जायखिया बिनि सालाय देखायनायखौ आं नुयोमोन। ओमफ्राय सानसेखालि बिनि सिगां, गलांनायनि सिगां, आं जेब्ला गामियाव हाबबाय थादोंमोन, होनब्लाना आङो गामिनि दखानाव थांदोंमोन। सानसुथिर समाव आङो फरायसालियाव थाङाखैमोन आरो ना। होमबाबो गामियाव हाबनाय नङा लोगोफोर, आङो गलांखाबायमोन हैदिनबो। थारमाने बे गारियाव नुलायलायनायनि सिगां, टाउनाव नुलायलायनायनि सिगां आङो खनसे जोंनि गामिनि दखानाव थांदोंमोन। होमब्लाना बियो फरायसालिनिफ्राय फैदोंमोन। अब्लाबो बियो टेम्पुनि खिथु उनावनो गाखोखानायमोन। होमब्ला दखाना गंसेबो गैयामोन, आङो साइकेलजों थांदोंमोन दखानाव। होमबाबो बियो आंखौ सालाय देखायनानै थांबायब्रा। आसरित मोनबाय आङो,
गोसोआनो बोरैबा मोनजोब्बाय। बियो आंखौ सालाय देखायदों मा जाहोननि थाखाय। ओमफ्रायो सानै साननानै दखानाथ' गंसेबो गैया दाना गिदिंनानै फैफिनबाय आङो। बिनि सालाय देखायनाया मेगन फैबाय थाबाय। थारमाने मेगन खाथियाव फैबाय थाबाय। साइकेल सलायदों आङो ओमफ्रायो साया माया जाबाय थाबाय आरोखि। थारमाने बियो सालाय देखायनानै बोरैबा गावबो हारसिं लाजिफिननानै गावहा थाब नायगिरफिनलायो। ओमफ्राय आङो नायहरबाय थाबाय। होमबा खनसे नायहरफिनबावबाय बियो। नायहरबाबो मोनासै। ओमफ्राय उनावहाय आं जेबो फाव खालामनो रोङासै। बिनि सालाय देखायनायखौ नायगोमोननानैनो आंहा जेबो फावखौनो खालामहरफिननो रोङासै। माने आङो आन्दायबायसो। थारैनो मा जामारखो आङो आन्दायबाय लोगोफोर। होमब्लाना आङो बिनि थांनायखौ साइकेलनिफ्रायनो नायहरबाय थाबाय दसे सम। बेनि उनाव आङो जिनिस लायनो थांदोंमोन ना, जिनिस लायनो थांनायाव आङो जेबोखौनो मोनबोआसै। ओरैनो गिदिंनानै फैफिननांबाय। दायो बे ससे लाभ स्ट'रि नोंथांमोनहा खोनानानै माबायदि मोनदों? नोंथांमोननि गोसोखौ आङो गोजोन होनो थाखायनो बेबायदि आंनि रियेल लाभ स्ट'रिखौबो लाबोदों, नोंथांमोननो खिन्थानो सानदों आरो खोन्थालांबावगोन लोगोफोर। दायो भिडिअ'आ बांद्राय गोलाव जायोबा नोंथांमोनहाबो नायनो बासोगोन। बेनिखायनो बेखिनियावनो आङो भिडिअ'खौ दोनथ'नो सानलायबाय। अब्ला नोंथांमोनहा नेक्स्ट भिडिअ'खौ नेनानै थालायदो। आरोबाव आङो लाबोबावगोन आंनि रियेल लाभ स्ट'रिनि बागै आरो गुबुन लाभ स्ट'रिनि बागै। लोगोफोर, मोनसे खोथा आरोबाव बाखि दंबावो। जेराव दाख्लैनाखि आङो मोनसे सर्ट भिडिअ आपल'ड होदोंमोन ना बिनानावफोरनि। बे खोथाया ओरैबायदि जादों। थारमाने बे चेनेला सर्ट फिल्मनि थाखाय नङाब्लाबो आं रमान्टिकनि थाखायसो टपिक मोनसे लानानैसो माने कन्टेन्ट मोनसे लानानैसो आङो बानायखादोंमोन। बे चेनेलखौ गोदान खुलिखादोंमोन आरोखि ना। ओमफ्राय दाना उपाय गैयैयाव बेयावनो आपल'ड खालामनो गोनां जाबाय। आङो चेनेल मोनथाम खुलिबावासै। दा नोंथांमोनहा आन्दायनो नाङा बे चेनेलखौ। नोंथांमोनहा जेब्लानो आं सर्ट फिल्म होयो अब्लानो नाय। आरो आङो सम गामिनि फंबाय बिनानावमोनखौ टाइम मोनोब्ला, शुटिं खालामनो टाइम मोनोब्ला सर्ट फिल्मबो बानायलांबाय थागोन सम। दा नोंथांमोना नायलांबाय थायोब्लानो जाबाय। मोननैखौबो आन्दायनो नाङा लोगोफोर। आं रमान्टिक चेनेलावनो आङो मोजां रमान्टिकनि बागैबो खोथा बुंलांबाय थानो नाजागोन। आरो बे चेनेलावनो आङो सम बेबायदि सर्ट फिल्म बानायनानै लाबोनाय जागोन आरो नोंथांमोननि सेराव। दा नोंथांमोनहा नायबानो जाबाय आरो सापर्ट खालामबाय थायोबानो जाबाय। दा नोंथांमोननि सापर्ट मोनबाय थायोब्ला सर्ट भिडिअ'नि सायाव नोंथांमोननि सापर्ट मोनबाय थायोब्ला, मोजाङै मोजां नोंथांमोनहा भिउ लाबोबाय थायोब्ला, आङो बे चेनेलखौ इडिटबो खालामनो हागौ। माने बे चेनेलखौ आङो सर्ट फिल्मनिनो बानायनो हागौ लोगोफोर। बेनिखायनो नोंथांमोनहा सापर्ट होबाय थायोब्लानो जाबाय। लोगोफोर, भिडिअ'आ जोबोर गोलाव जाबाय। नोंथांमोनहा नायनो बरिं मोनसिगोन। दायो आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय लोगोफोर। दे अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनसिगोन। अब्ला थेंक इउ।